UJS मिलेवै कैसा गभर्नमेंट फर्म खामानि आजराव चिनमाम जेराव हंखाय एसेंबली कन्स्टिट्युएन्सी वो जोट नि जे तंगनाय UJS बाय कांग्रेस बरक आरो वो इलेक्शन इलेक्टेड लिया ओमफ्राय दाबो आजराव मो आमचायो एमन खायसों कस्ट मानखा आफ्रो एटीटीएफ ट्राइबल फोर्स कैसा फान खालायो बरक अरो लोकेल बरक शासन खालायो बुटगो ट्राइबल फोर्स के तो साइमा खाना जतना सीपीएम नि कैसा गुंडा बदल जों हंगाय UJS मुया जानाय गदक जानाय जाखि जानाय हिने अबदल थांमाबा जा दखना हामजागो हनै जोंखाय आं एटीटीआर वे बुजाक तकजाक बाजाराव गबो जों बाजाराव गबो जों हातिरक माखाया नांमानि मानिरक मापाया माइरं पर्यन्त मापाया आंखा जरावो तामगे UJS खाइमानि पार्टी आफोर सिमनो खाव दखनांगो अ तिब्रा हास्टेव ताइबो फुरवो चिनि जातनो हामनाय बदलबो तिब्रावो आसायै काय सरकार परिचालन खाइमानो हनै वानसुमां ताबो जरावो 2018 अनेक बालमन यागुलो 18 गो फायै गभर्नमेन्ट चेन्ज संखा आरिना हारमं इमां आबोनो कायसा चेन्ज उंथुन दफा उनलिकक दफा थांनानै उनलिकक तबो चेन्ज संग्रा थुन नै खलायगा सपोर्ट बो खलायगा जता सीपीएम नि अपोजिशन पार्टी जे सफम फाइटन बना सपोर्ट बो खलायो कायके गभर्नमेन्ट चेन्ज खलायनानै खाबो खलायगा गाय ताबुक जे तैसा हायनो हाय 2021 जे एडीसी इलेक्शन बुबागरा जिदिखा आजागावबो सीपीएम नि बररक बदल फाइमारो नुगु आंते तंथं जाताम गे सीपीएम बायखा से 2013 आं कुनो इलेक्शन पार्टिसिपेट खलाया बा फिल्डबो खलाया आइफनो तो फनो जोंना सीपीएम रक गडा कतर बाय रुफुरगो बुना नायखा तंग नायखा लासिमै जे खलायखा ताबो ओ सै गडा कतर रिफ्रिक तंगनाय बुनाय नायने रक बुने वा कतर ना हासनाय रंनो तातिफ्रा मथाव लीड खलाय तं लोकेल नुगमानि बेले हामबायाबन बगै बरक खाफिरका सीपीएम नि सै गुंडा गाडी तमुंसामु तंगलिया ताबो तिफ्रा मथा फाय बरक कायसे रिजनल पार्टी एबा नेशनलिज्म माइंड नेशनलिस्ट बरक दफना हामजानाय इंगै बासाय माखा बेले हामबाय बरक न अबन बगै ताबो ग्लिट सिमी कामगै खलायनानै अब आं नायो बरक खलायतुन जे तिफ्रा सानि बिसिङाव ताबो सिन बुबागरा बसामानि बिन हारमं ताम बिन आइडियोलॉजी ताम बति प्रासरं ताम खलायनाय के आबनो साइमान नां थुन जत लिडार्स लोकल लिडार्स आहिनो बनो थाङो बनो सावो हामिया सावो अम खाया ओय जतन समान के नायथके साबित लांनान बागै बरना कयरे तै ताबो सिनि बररक जे आईपीएफटी 18 फाइमान यागुलो जे कबांमा बडलक नेशनलिस्ट माइंडक चिन्ति प्रासरं बाय कक काहाम खाम साइमांखा आराबो केबुं फाइलिया तुमुं नारा सीपीएम 18 तंगै तंगरु खांगेंगै जों कामो बररक चिन्तो फारनि कक सातक यांखामो साइमान यांखाम एबा आईपीएफ तिरनो बेलेका हामबाय बरक ताबो स्टेट गभर्नमेन्ट तंखो ते बंगनि फानबाय न कबांमा बडलक चिन्तिफ्रा हास्टेव चिन्तिफ्रा सरं डिमान्ड खलायमानखा आबुन बगे बेले हामबाय के नाइट नायरक आनि लाइफ न आं नरनबो कयनाय अबहाय कक रक साइमाननि बगै जों बाक्सा बरक ताव साव दफानि हिबो मुङै राजनीति थंलायो हनै दफानो कोन राजनीति थंया जों साइमान दफानो राजनीति खनि रक बरक सामुनो खायो जे दफानो मुङै 3टा सीट रिजर्वेशन टुखा बिजिरां खलसं जिनि सार बिजिरां खलसं आबल यागुलो कोमा बरक तिनति प्रासारनि पांचने लामा सनामका परिनानि बगै स्कुल काहाम जेमन सेंट्रल स्कुल एकलबो हाई स्कुल लक चिन्ति प्रासारं बै खुलका तुबुखा ताइबो तुइ मा खाति प्रासारं बै रिजर्व खाइजाक एसटी फैसिलिटीज माननार आबो तो कायसा चिन्ति प्रासा दफानि बगैनो आबो फैसिलिटी फायो बाक्सा बरक साउ दफानि कोनो करे आबो राजनीति छ अब कै साधारणतः नेशनल पार्टी खनेर राष्ट्रवादी खनेर अकक साउ जों सिनि दफारक किसाय थामारक बसं वानसनो नांगौ
जों नेशनल पार्टी खायगांगाय जों बरनो सापर्ट खालायो दा बुबाग्रा थांनाय CPM रक टंक्रुओ 100 पॉइंट रुस्टार जता तिफरानि एडिसिओ चालु खायगलां माने आबो तो कायसा रिजर्वेशन सिनि ST रंग बगै आबो साया ताबुक तो जों बुबाग्रा बिसिंति नगै मानो आबो रक दाबि खायजांनाय तेसिनि ADC ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल जता ऑटोनोमस नि अकक थाइनि बिसिंतै जों साक बायथां परिसला लाखायनि अचिनि ADC न आबो कायसा सिनि लीगल कायसा कबुइ बाय कायसा रामनानै लीगल कबुइ बाय सामुं खालायना बागै चिन बुबाग्रा साइटक दंगो जे खगै तनजामा चिनि मानथाय सकतेराव चिनि आरो राइट दंगो अधिकार ताम ताम सामुं खायते जों आबो साइमानि आयु ताव फेबा बुबाग्रा बिसिंति आबो खायजागै मानो आं हायनि हाय हामबाय मारो सिनि स्टेट गभर्नमेंट दंनाय सिनि IPF tir botol longno borongni subasu borok hamjalai dofana hamjalai bisingtino जों borokbo sini kabangma tei kumuni botol phano ungtun जों khlaimano CPF dongkai abo khlaimanya abkaisa kobui amnoi IPF turno belai hambai borok samung kaham khlaimaro khlaimaya akokya borokni phan baino borok state government chalak tong bagiro kabangma botolok tini karakhai bosai mangka amnoi belai hambai अब हाइसे आनि काहिनी हाय आं जे लास्ट पर्यन्त साइमान का आगि वो जे 88 by 93 वो जे जों कष्ट मानका अब हाइरक ताबुं दिन तै तामुंथन सिम बरक बरक ताखौ जाव हामजुनानै कबुइ तंगं सोंनानै उनथन अखंगा आं सावजो तरनो हामबाय।